Sir, जाफैसिगोन ना? ada. गाखांबाय जोंहा औ। हेल' फ्रेन्ड्स, खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायना आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। स' दिनैथ' मिथिखायो जाहैबाय बैसागु संक्रान्ति। स' जों दा बावखुंग्रि गाखोनो नागिरदों। स' नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय जों दा ट्रेनजोंसो थांगोन। फैसा गैजायाना जोंहा ट्रेनजों नङाबा। हरै सासे अखा सिजानानै जुथा फुगारलागासिनो। स' नोंथांमोनहाबो मोजां मोनोबा भिडिअखौ नायलांबाय थादो। लोगोसे दा नायसै गिदिर गिदिर इउटुबारफोरखौ लोगो मोनगोन होनना आसा खालामबाय दा। स' जाहाथे इउटुबफ्रा एसे ग्र' जाफैयो खोमा जोंनाबो। स' जों सानैजों थांगोन दा, माखासेफ्रा बाइकजोंसो थांगोन आरोना। स' आदा लागायलांसै ना जोंहा ट्रेनजों? लागायलांसै ट्रेनजों बिना फैसानि। औ। अखा हासोगारदों जागासिनो गसाइगावनिफ्राय। जों दा गसाइगावनिफ्राय थांगोन। ओमफ्राय फाइनालि सफैबाय। थ' दा गाखोनो थांसै ना मा होनो? आयौ लांलाबायनो लोंग्रा लाबाय। हाजो गाखोहैसै गाइस, नायलांबाय थादो नोंथांमोनहाबो। साथा हमबाय, साथा हमाबा उफाय गैया, अखायानो नै। Oh my god. मजा। साथा जों गारि जोबनो अखा हानायाव लागा। मजा। Samadreu? हाब्रुजोब लामायाबो।
गोजौआव नै गोजौआव थांनोसै डेन्जार मानसि सबसे गोजौसिनाव सान्दुं दुंबाय दासो गाखोखांनानै Nah, angkat pince singha. Oh, sanda goजौ डेन्जार बार नांखायो डेन्जार मानसि दं नै जाला नै हाब्रुआ आदा ओइ जाला जाला Lagaw. Manusia. Ating suba ating letra bayman film sepai korom ternyata ada tugasnya boy sudah share video tanda mana ini Abang yang siapa sih? Baik sama aku. আপোনালোকৰ গীত প্ৰদৰ্শন কৰিবলৈ মই অনুৰোধ কৰিম। কনসোলেশন প্ৰাইজটো
Force Official Force Force Supplement बानायनाय दंखायो बेयाव थांनानै नोंथांमोनखौ लायनो थाखाय आं गरि खावलायदों जाग्रा लोंग्रा नै जों Ada meher. फैदोरा औ Fai बैसागु सार जाफैसिगोन ना ada दा गाखांबाय गाखांबाय जोंहा दे होमबा थांसै आदा औ